खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सोलोंनायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोनाबो गोबां मानसियानो सोंहरगासिनो दंखायो जोङो साबसिडिखौ बेसेबां मोननो हागोन जोंनि पकेटनिफ्राय जोङो बेसेबां फैसा गारनो नांगोन बेफोरनि बागै नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दङ आरो माखासे मानसिफ्रा बेखौबो सोंहरदों जेनेबा कारेन्ट बिला मास मोनसेयाव जोंनिया 500 रां फैयोबा दायो जोङो बेसेबां किल'वाटनि सलार पेनेलनि गोनांथि जागोन बेफोरखौ नोंथांमोना सोंहरगासिनो दङ दा बेनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना आबुङै मिथिजोबफिननो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओरैनोथ' आं दाख्लैबावो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरखांबायमोन नाथायबा नोंथांमोना माने गोबानो मिथिनो हायाखै नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना सोंहरफिनजोबदों आरो जेबो नङा नोंथांमोना सोंहरनाया जोबोद मोजां जादों आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम एसे मोजांसिनै आरो बुजायना खोन्थाहरफिनबावगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै एबाराव बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै मिथिजोबनो हायो गासिबो बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो आङो बे एप्लाइनि भिडिअबो लाबोनो सानदोंमोन दे बे स्किमनि एप्लाइखौ बोरै खालामनांगौ बिनि बागैबो आं भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन नाथायबा जोंहा सार्भारा दासान्दि एसे माबा जागासिनो दं आरो डाउन जागासिनो दङ OTPखौ मोननो थाखायनो एसे गोबाव सम नांदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दासिमबो भिडिअखौ माने एप्लाइनि भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै नोंथांमोना जेनेबा हाखु दाखु जानो नाङा जेनेबा आं दिनै एप्लाइ खालामगोन गाबोन एप्लाइ खालामो बेबायदि हाखु दाखु खालामना नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाङा मानो होनोबा नोंथांमोना गिबियावनो बेखौथ' मिथिग्रोनांगोन नोंनि गोनांथिया बेसेबां जेनेबा हमना ला 100 रां मास मोनसेयाव नोंनिया कारेन्ट बिला दायो जायोबा नोंथाङा बेसेबां किल'वाटनि गोनांथि दङ बेफोरखौ नोंथांमोना मिथिना लाग्रोखांनायनि उनावसो एसे मोजाङै एप्लाइखौ खालामबानो जाबाय जुदि जाथामला एप्लाइ खालामोबाथ' उनाव एप्रुभ जानाय नङा एबा गोरोन्थि जायोबाथ' नोंथांमोना बोरै मोननो हानो दा बेनिखायनो स्किमनि बागै नोंथांमोना एसे आबुङै मिथिना लाग्रोनाया मोजां नोंथांमोना हांखुर दाजा एप्लाइआ जोंहा दायो लास्ट डेटआ जोबनानै थाङा जोंहा बे थाबाय थागोन दा बेनिफ्राय आं गिबियाव नोंथांमोननिसिम केलकुलेटरनि जोहै एसे मोजाङै खोन्थाहरफिननो सानदों दाख्लैनोथ' आं बिनि जोहै खोन्थाबायमोन अब्लाबो आं खोन्थाहरफिननोसै मोजाङै केलकुलेटराव आं दायो बेहाय थुनानै होबाय दा आङो बेहाय फैनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जेनेबा हमना ला नोंथाङा स्टेटखौ आं गिबियावनो सेलेक्ट खालामगोनसै दै आसामखौ सेलेक्ट खालामग्रोबाय बेनिफ्राय जोंहा न'नि थाखाय बाहायगोन नालाय जोङो न'आव जोङो कारेन्ट बाहायनो थाखाय बाहायदों दा बेनिफ्राय हमना ला नोंथांनि कारेन्ट बिला दायो मास मोनसेयाव 100ल' आरो माथ्र' जोंहा जेनेबा 100 रांल' नोंनिया कारेन्ट बिला जायोबा बिनि उनाव गाहायाव फैदो केलकुलेटराव आं बेहाय थुनानै होबाय अब्ला नोंथाङा बेसेबां किल'वाटनि गोनांथि जागोन बिनिफ्राय नोंथाङा बेसेबां फैसा गारनो नांगोन नोंनि पकेटनिफ्राय बिनिफ्राय नोङो सरकारनिफ्राय बेसेबां साबसिडि मोननो हागोन एबा सरकारा नोंनो बेसेबां रेहाय होगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' बे प्रजेक्टनि कस्टआ 50,000 थांगोन होननानै बेहाय बुंदों मास मोनसेयाव जुदि नोंनिया 100 रां फैयोबा कारेन्ट बिला दायो दा बिनिफ्राय 50,000 नाथायबा सरकारा नोंनो 30,000 रांखौनो साबसिडि होगोन एबा सरकारा बेखौ रेहाय होगोन होननानै बेहाय बुंदों 30,000 रांखौ बिनिफ्राय नाथायबा नोंनि पकेटनिफ्राय नोंथाङा 20,000 रांखौ गारनो नांगोन जायफोर नोंथांमोना दायो कारेन्ट बिला मास मोनसेयाव 100 रां फैयोबा अब्ला नोंथाङा 20,000 रांखौ होनो नांगोन सलार पेनेल रुफटपखौ नोंथाङा लानो थाखाय बेखौ मिथिना लाबानो जाबाय दायो दा बिनिफ्राय बेहाय बेसेबां केपासिटि बेसेबां जेनेरेसन नोंथांमोना बे इलेक्ट्रिसिटिया बेसेबां जेनेरेट जागोन बे सलार पेनेल रुफटपा बेसेबां जेनेबा कारेन्ट होगोन बिनि बागै बेहाय आबुङै लिरना होनाय दंजोबखायो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जेनेबा हमना ला नोंनि बे कारेन्ट बिला दायो मास मोनसेयाव 100 रां फैयोबा अब्ला नोंथाङा बेसेबां किल'वाटनि गोनांथि जागोननो 1 किल'वाट सलार पेनेल केपासिटि नोंथाङा बेखौ गोनां जागोन माने 1 किल'वाट सलार पेनेल रुफटपनि नोंथाङा गोनांथि जागोन बेखौ नोंथाङा दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेथ' जाहैबाय जोंहा 100 रां मास मोनसेयाव नोंनिया दायो कारेन्ट बिला फैयोबा बिनिफ्राय बेसेबां साबसिडि मोननो हागोन बेखौ आं खोन्थाहरखाबायानोसै दा नोंथांमोना बेखौ आबुङै मिथिनो हाबाय जानांगौ दानिया फैदो नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनोसै जायफोरना जेनेबा हमना ला सोरनाबा 500 रां फैनो हागौ सोरनाबा 600 रां फैनो हागौ अब्ला नोंथांनिया बेसेबां किल'वाटनि गोनांथि जागोन आं बेखौ खोन्थाहरनोसै गिबियावनो आं स्टेटखौ सेलेक्ट खालामफिनसै आसाम बेनिफ्राय जोंना न'नि थाखाय नालाय न'आव बाहायनो थाखाय बेनिखायनो रेसिडेन्सियेल बेखौ सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय दानिया फैदो कारेन्ट बिला जेनेबा हमना ला 600 रां फैयो अब्ला नोंथाङा बेसेबां किल'वाटनि गोनांथि जागोन केलकुलेटराव आं बेहाय थुना होबाय दानिया गाहायाव फैदो
अब्लाबो एखेयानो दै नोंथांमोना नायनो हागोन दै मास मोनसेयाव जुदि 600 रां फैबाबो कारेन्ट बिला दायो 600 रां फैयो जेनेबा नोंनिया अब्लाबो जोंहा प्रजेक्टनि कस्टआ टटेल ओरैनो 50,000 थांगोन होनना बेहाय बुंदों आरो एस्टिमेशना बे दा बिनिफ्राय बे 50,000 सरकारा नोंनो बेसेबां रेहाय होगोननो 30,000 रांखौनो साबसिडि होगोन एबा रेहाय होगोन होननानै जोंहा सरकारा बुंदों बे स्किमनि जोहै नोंथांमोना एप्लाइ खालामबासो बेबादि रेहायखौ नोंथांमोना मोननो हागोन नाथाय बाजार थांब्ला गावनो सलार पेनेलखौ बायलाबायोबाथ' नोंथांमोना रेहाय मोननो हाखाया दा बिनिफ्राय नोंनि पकेटनिफ्राय बेसेबां फैसा थांगोन बायदि बेखौ बेहाय बुंदों 20,000 नोंनि पकेटनिफ्राय थांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो बे एस्टिमेशन बिनि एसे बाराबो थांनांगौ एबा खमबो जानो हागौ आरो जायखिजाया 20,000 आसपासाव जागोन बेखौ बेहाय बुंदों दा बिनिफ्राय बेसेबां बियो इलेक्ट्रिसिटि बेसेबां जेनेरेट खालामगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों नोंथांमोना नायबानो जाबाय सानसेयाव 4.32 किल'वाट जोंहा बियो इलेक्ट्रिसिटि जेनेरेट खालामगोन होनना बुंदों 1 किल'वाट बे माबाया सलार रुफटपनि बे केपासिटिया बेखौ बेहाय मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय बेसेबां नोंथाङा फाइनान्सियेलि बेसेबां नोंथाङा सानसेयाव फैसा सेभ खालामगोन बेफोरखौबो बेहाय लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन दा बेथ' जाहैबाय 600 रांनिया मास मोनसेयाव कारेन्ट बिला जायफोरना 600 रां फैयो नोंथांमोननिया दा बिनिफ्राय बिदि आं एसे बारायबावनि र' 1,000 रां नोंथांमोननिसिम खालामना खोन्थाहरनो सानदों जाहाथे जायफोरना बुरजा फैयोबा नोंथांमोनाबो मिथिनो हायो ओमफ्राय 1,000 रां होबाय आं बेहाय बिनिफ्राय केलकुलेटआव आं बेहाय थुनानै होबाय अब्ला नोंथाङा बेसेबां किल'वाटनि गोनांथि जागोन अब्लाबो बे सेम केपासिटियानो गोनांथि जागोन बेखौ बेहाय लिरना होदों दा नोंथांमोना बेबादिनो नायफैबानो जाबाय सोरनाबा 1200 फैनो हागौ सोरनाबा 1500 फैनो हागौ आरो सोरनाबा कमार्शियेल माबाफोर कम्पानि बायदिसिना माबाफोर दङबा जेनेबा माबा मोनसे नोङो कारेन्टफोरखौ बायदिसिना कमार्शियेल इउसफ्राव इउस खालामोबा नोंथांमोना एसे बारा जागोन बेफोरखौ नोंथांमोना केपासिटि वाइसखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै आङो साबसिडिनि स्ट्राक्चारखौ एसे मोजाङै खोन्थाहरफिननो सानदों जेनेबा बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय नालाय दा बिनिफ्राय मेन खोथायानो जादों जोंहा बेसेबां माबा केपासिटिनि गोनांथि बेखौ आं खोन्थाहरनो सानदों जेनेबा हमना ला नोङो दायो कारेन्टखौ मास मोनसेयाव 0.0निफ्राय 150 सिमाव इउनिट्स आरो बे मास मोनसेनि खोथाखौ बुंदों नोङो जेनेबा हमना ला 0.0निफ्राय लानानै 150 इउनिट्स मास मोनसेयाव नोङो कारेन्टखौ इउज खालामोबा अब्ला नोंथाङा बेसेबां किल'वाट सलार पेनेलनि गोनांथि जागोन 1 निफ्राय लानानै 2 किल'वाट जायखिजाया 1 किल'वाट नङाबा 2 किल'वाट नोंथाङा सलार पेनेल रुफटपनि गोनांथि जागोन एबा माने सलार पेनेलनि बे 1 किल'वाट नङाबा 2 किल'वाट केपासिटिनि सलार पेनेल रुफटपनि गोनांथि जागोन बेखौ बेहाय जोंहा लिरनानै होदों दा बिनिफ्राय फैदो जोंहा जायफोरना मास मोनसेयाव जेनेबा हमना ला नोङो 150निफ्राय लानानै 300नि गेजेराव नोंथाङा मास मोनसेयाव कारेन्टखौ इउज खालामोबा इउनिट्सनि खोथाखौसो बुंदों दै 150 नङाबा 150निफ्राय लानानै 300 इउनिट्सनि गेजेराव नोङो बाहायोबा मास मोनसेयाव अब्ला नोंथाङा 2 किल'वाट नङाबा 3 किल'वाट केपासिटिनि सलार पेनेलनि रुफटपनि बे सलार पेनेल रुफटपनि गोनांथि जागोन होननानै जोंहा बेखौ बेहाय बुंदों बिनिफ्राय हमना ला जेनेबा नोंथाङा मास मोनसेयाव 300नि बारा इउनिट्स नोंथाङा कारेन्ट इउज खालामोबा अब्ला नोंथाङा बेसेबां केपासिटिनि सलार पेनेलनि नोंथाङा गोनांथि जागोन बेखौ बेहाय लिरना होदों 3 किल'वाटनिबो बारा केपासिटिनि सलार पेनेल रुफटपखौ नोंथाङा गोनांथि जागोन होननानै बेहाय जोंहा लिरनानै होदों दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ नाथायबा केपासिटि वाइज जोंहा बेहाय फैसायाबो नोंनिया बारा जागोन साबसिडियाबो नोंना एसे बेलेग जागोन दा बेनिखायनो नोंथांनि केपासिटिया बेसेबां बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना गावबागावनि कारेन्ट बिलाव नायबानो जाबाय नोंथाङा दायो मास मोनसेयाव बेसेबां इउनिट इलेक्ट्रिसिटिखौ नोंथाङा इउज खालामगासिनो दङ बेखौ नोंथांमोना गावबागावनि कारेन्ट बिलावनो नोंथांमोना नायनो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ दा बेनिफ्राय नोंनि स्पिनिफ्राय एबा नोंनि पकेटनिफ्राय बेसेबां फैसा थांगोन आं बेखौबोथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय दानिया फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय अनलाइन एप्लाइनि बेलायाव दा नोंथांमोना बेसेबां केपासिटि नांगौ बेफोरखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइआव होजोबनो नांगौ दा बेनिखायनो नोङो बेसेबां नांगौ बेखौ नोंथांमोना बेबायदि केलकुलेट खालामफैबानो जाबाय दै आपल'ड खालामनायाव नोंथांमोना मात्र बेंक एकाउन्टनि डिटेल्स नोंथांमोना पासबुक बेखौ होनांगोन ओमफ्राय इलेक्ट्रिसिटि बिलखौ नोंथांमोना खाथियाव लाबोनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन एप्लाइ खालामनाया जोबोद गोरलै नाथायबा जोंहा बे सार्भारासो जोबोद डाउन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै हरनो हानाय जायाखै दाथ' नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ एप्लाइनिखौल' नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो रोङोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दै ओरैनोथ' बे स्किमा जोंहा गोदानखासो नालाय दा बेनिखायनो जोंहा दायो अनलाइन एप्लाइ गोबां बानायगासिनो दङ मानसिफ्रा दा बेनिखायनो सार्भारा एसे डाउन जाबाय थादों आरो जोंहा वेबसाइटआ
दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना बुजिबावाखैबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव आरोबाव कमेन्ट खालामनो हाबावगोन आं रिप्लाइ होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आं एप्लाइनि भिडिअखौबोथ' लाबोगासिनो दं नालाय दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना थाबैनो भिडिअखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों